खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां, सानै बर' फिसाया गेलेमुआव देरहासार जानो हादों। रमेन बर'आ सनानि मेडेल देरहादों। मख'नो गोनांदि नेपाल हादराव खुंजानाय साउथ एशियान फेडारेशन अफ वर्ल्ड स्पर्ट्सआव रमेन बर'आ देरहासार जाना सनानि मेडेल मोननो हादों। गुबुन फारसे सासेबाव बर' फिसा कंगना बर'आबो गुजरातआव सोलिबाय थानाय हादरनाङि कारातेआव सना आरो रुपा मोननै मेडेलखौ देरहासार जानो हाना बर' हारि आरो आसामनि गोजोननाय खौरां लाबोदों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुम्माया मैया बरलावगाव बिजनियाव जोबनानै थांबाय। गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बायदि रंगिना संगिना साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै बे हाबाफारिया जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै फुंनि आरजजों जागायनानै आफादनि पेटफुलाखौ बेरहोयो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एवस्रां बसुमतारी बिथाङा। मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनग्रोयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी आरो गेवलां मेलनि हाबाफारिखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि पनिन बर' बिथाङा आरो हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि हाग्रा ओनसोलाव थानाय थागिबिफोरखौ सरकारा होखारा, अदेबानि आसाम सरकारा बिसोरखौ रैखाथि होगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै खौरां बिजोङाव बे गोनांथार बाथ्राखौ बुंदों। दास कलिता शर्मा बरा थानाय आसामनि हाया बर' राभा कार्बि थागिबि हारिफोरनिसोमोन। ट्राइबेलफोरखौ होखारनायनि गोनांथि गैया आरो मोनथायबो गैया। रायजो सोरखारा बेनि थाखाय थागिबिफोरखौ रैखाथि होगोन होनना गिबि मन्थ्रिया रोखा बुंथियो। साननैसो सिगां टेलिकम एयारटेल कम्पानिया गावसोरनि रिचार्ज प्लेन पलिसिनि बेसेनखौ बारायनायनि उनावनो जिअ कम्पानियाबो रिचार्जनि बेसेनखौ बांहोबाय। 4Gखौ मोजां सिबिथाय होनो, गासै जायगायावनो मोजां नेटनि खाबु होनो बेसेन बांहोदों होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। माजुलिनि थाखाय मोजां खौरां। जरहाट आरो माजुलिजों फोनांजाबनो बुरलुंबुथुर दैमानि सायाव दालां लुफुंनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै माजुलि दावबायना गिबि खुन्थिया गायसननाय बेखेवदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 8.25 किल'मिटार जानथायनि दालां लुफुंनो थाखाय नोगोद 925 कौटिनिबो बांसिन रां बाजेट खालामदों। बेनि थाखाय मिरु सोरखारनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो मिरुनि हान्थामेलानि मन्थ्रि नितिन गाडकारिया हेफाजाब खालामदों। गिबि मन्थ्रिया बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बे हाबाफारियाव आगुनि बारग' गिबि मन्थ्रि लोगोसे आथिखालनि मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो बाहागो लादों। दालांखौ आबुङै 2020 मायथाइयाव लुफुंनो हागोन। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।